गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। दासिमनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। खा एबा सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट एक्टनि हेंथायै कक्राझाराव कंग्रेस दोलोआ गोख्रों खुद्रिसारदों। खा आयेनखौ लानानै आसामनि गोबां माहारियारि आफादफोरनि हेंथा खुद्रिसारनायखौ नुनो मोनगासिनो। सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट एक्ट 2019 मायथाइनि बायदियैब्ला जायफोर 2014 मायथाइनि 31 दिसेम्बरनि सिगां भारतआव हाबफैदोंमोन बिसोरनो भारतनि नोगोरारि मोनथायखौ होनाय। बेखौ लानानै कक्राझाराव थानाय कक्राझार जिल्ला कंग्रेस कमिटिनि मावख'आव आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि गाहाय नेहाथारि गर्जन मोसाहारिनि नुजाथिनायाव खानि हेंथायै गोख्रों खुद्रिसारदों। बे खुद्रिसारनाय हाबाफारियाव गर्जन मोसाहारि बिथाङा बाहागो लानानै बुंदों, खा आयेना जोंनि हादराव थानाय हारिनि धोरोम, राव, हारिमु, आसार-खान्थि, समाजखान्थि बायदियाव गोबां गोहोम खोख्लैगोन। बेनिखायनो खा आयेनखौ मानिनानै लानो हाया होननानै गोख्रों खुद्रिसारदों। सासे बर' लाइमोननि रोंगौथि गोनां आरो बाखनायथाव हाबाफारि। गावनि आखाइनि रोंगौथिजों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखाखौ बानायदों सासे बर' लाइमोन हिन्जावसाया। बाक्सा जिल्लानि सिमला हजुवा गामिनि थागिबि सानस्रि ब्रह्म मोसाहारिया उन्दै समनिफ्रायनो हाजों बायदि बायदि सावगारि एबा मुसुखा बानायोमोन। बेबादिनो 6 आरो 7 थाखोआव फरायनाय समाव आर्ट स्कुलाव मुं थिसननानै क्लास लादोंमोन। बेनि उनाव हायार सेकेन्डारिखौ उथ्रिसारनानै 2010 मायथाइयाव कक्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट कलेजाव मुं थिसनदोंमोन। बै समनिफ्रायनो मुसुखा बानायनाय खामानिखौ मावबोबाय थादों होननानै सानस्रि ब्रह्म मोसाहारिया मिथिहोदों। गसाइगाव खोन्दो बनसुनि बारग' गाहाय नेहाथारि खोरोम नार्जारिया इउपिपिएल दोलोआव जयेन जानायनि उनाव माखासे गोख्रों बाथ्राफोरखौ बुंथिदों। बिपिएफनि गागि दैदेनगिरिफ्रा लाइमोनफोरखौ बुरखायनानै बिपिएफ दोलोआव सोगासिनो दङ। बिपिएफ दोलोआव लाइमोनफोरा जयेन जानायनि गुबै जाहोनानो जादों बिपिएफनि गागि दैदेनगिरिफोरा लाइमोनफोरनि न'आव थांनानै बिसोरनो उननि समाव लिडारशिप होनायनि मुङाव लाइमोनफोरखौ बुरखायनानै गावसोरनि दोलोआव जयेन जाहोगासिनो दङ। बिपिएफनि खुंथाय समाव गामि गामि फुजा मेला खुंनानै लाइमोनफोरखौ निसायाव गब'होनानै दोनोमोन, जायनि जाहोनाव लाइमोनफोरा सोलोंथाइ बिथिङाव जौगानो हायाखैमोन आरो जोंनि गेजेराव सुबुं सम्पदफोरा गोमालांनो हमदोंमोन। नाथाय आथिखालाव इउपिपिएल दोलोआ सरकाराव फैनाय लोगो लोगो गामि गामि फुजा मेला खुंनायखौ बन्द' खालामबाय। इउपिपिएल दोलोआ सरकाराव फैनाय लोगो लोगो सोलोंथाइ बिथिङा जौगानो हमदों आरो सुबुं सम्पदाबो बांलांदों होननानै बैफोर बाथ्राफोरखौ गसाइगाव खोन्दो बनसुनि बारग' गाहाय नेहाथारि खोरोम नार्जारिया बुंदों। थुनलाइ आरो बर' समाजाव फिन आरोबाव साहित्य एकाडेमि बान्था मोननो हादों। पर्बतजरा बासबारिनि थागिबि आम्बिकागिरि हाज'वारि बिथाङा साहित्य एकाडेमि बान्था मोननो हादों। थांनाय 11 मार्चखालि साहित्य एकाडेमि बान्था फोसावनायाव बिथाङा साहित्य एकाडेमि बान्थाखौ मोननो हादों। बिथाङा असमिया रावनिफ्राय बर' रावआव सान्तनु फोलेरनि फिसाज्ला सल'माखौ राव सोलायो। बिथांनि नाजाथाबनानै राव सोलायनायाव साहित्य एकाडेमि बान्थाखौ मोननो हायो। मख'नो गोनांदि बिथाङा गोबाव समनिफ्रायनो थुनलाइ फोथाराव खामानि मावबोगासिनो दङमोन। थिग बेबादिनो बिथाङा लाजिगुसु खन्थाइ, बिलो रोबैनि सनाथि सिखोला, मिथिंगानि सिखोला खन्थाइ बिजाब, सान्तनु फोलेरनि फिसाज्ला आरो गोबां खुगा लाइसिफोराव सुंद' सल', खन्थाइ रायथाइफोर सुजुदोंमोन। बिटिआर सरकारा माइनाव सोरां बिथांखिनि गेजेरजों बिटिआर ओनसोलनि सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो रांनि चेक राननानै होनायखौ नुनो मोनगासिनो। थिग बेबादिनो अदालगुरि जिल्ला बेरगाव बियाबाव बिटिआर सरकारा फिन आरोबाव 6,000 सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 25,000 रांनि चेक राननानै होयो। बे हाबाफारियावनो बाहागो लानानै बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा बुंदों, दासिमाव बिटिआर ओनसोलनि 9,800 सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 25,000 रांखौ होनाय जाबाय। बे 25,000 रांजों आइजोफोरा गावसोरनि नखर खुंनायाव आगानसे दावगानो हागोन होननानै प्रमद बर' बिथाङा बुंदों। आसाम सरकारनिफ्राय 50 लाख रां आरो बिटिआर सरकारनिफ्राय 53 लाख रांनि रुनिकाटा गोजौसिन फरायसालियाव उफ्रा थाखो खथा लुफुंनो अनथाइ खाम्फा बेखेवनानै होदों। इएम रनजित बसुमतारि बिथाङा चिरां जिल्लानि सिङाव थानाय रुनिकाटा गोजौसिन गेजेरारि फरायसालियाव फरायसा फरायसुलिफोरा गोबां बांलांनायनि जाउनाव थाखो खथानि जेंना जादोंमोन। बेखौ नोजोर होनानै आसाम सरकारनिफ्राय 50 लाख रां आरो बिटिआर सरकारनिफ्राय 53 लाख रांनि उफ्रा थाखो खथा लुफुंनो थाखाय
इएम रनजित बसुमतारी बिथाङा अन्थाइ खाम्फाखौ बेखेवनानै होयो। बेजों लोगोसेनो गाहाय खुन्थियाखौ गायसननानै होयो। 19 नं सिडली चिरां बियाबनि एमएलए जयन्त बसुमतारी बिथाङा। जायफोरनाव लाइसेन्स गोनां हाथियार दं बैसोरनि थाखाय गोनांथार खौरां। मिरु नखर बिफाननिफ्राय गोख्रों बिथोन होदों। लक सभा बिसायख'थिखौ नोजोर होनानै बिसायख'थिनि सिगां मिरु नखर बिफाना बिथोन होदों। पुलिस थानायाव थांनानै जायफोरनाव लिगेल एबा आयेन बायदियै हाथियार दङ बैसोर जमा हैजोबनांगोन। बिसायख'थिनि सिगां जायफोर हाथियारखौ जमा होआ बैसोरनि सायाव गोख्रों राहा लानाय जागोन होननानैबो मिथिनो मोनबावदों। सेल्फ हेल्प ग्रुपफोरनि थाखाय मिथिनो गोनां खौरां। सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरा बावैसो सान सिगां 10,000 रां मोनगोननि फर्मखौ जमा होदोंमोन आरो बे 10,000 राङा आइजोफोरनि एकाउन्टआव हाबसिगोन। आइजोफोरा जमा होनाय फर्मखौ नायबिजिरनाया जागायबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला सरकारनि बिबानगिरिफोरा फर्मखौ नायबिजिरनाया सोलिगासिनो। सरकारा बे आसनिनि फोसावना होनाय आयेननि गेजेराव जुदि नोंथाङाबो दं अब्ला थाबैनो रांखौ मोनसिगोन। मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला गोबां गथ' जोनोम होनाय एबा गोबां गथ' गथाय गोनां आइजोफोरा बे सुबिदाखौ मोननो हानाय नङा। फर्म भेरिफिकेसन खालामनाय समाव सरकारा गासैबो खारिखौ नोजोर होगोन। थार आरो गेबें फोरमायथि गथायग्रा साफ्रोमबो आइजोफोरा बे आसनिनि रांखौ मोननो हागोन। गिबि खेबनि थाखाय आइजोफोरनि बेंक एकाउन्टआव 10,000 रां हाबगोन। जेब्ला राङा हाबगोन अब्ला नोंथांमोना बेंकआव थाङालासे न'आव थानानैनो मबाइल फननि गेजेरजों रां हाबनाय हाबैखौ चेक खालामनो हागोन। बेनि थाखाय नोंथांमोना pfms.nic.in वेबसाइटआव थांनानै गाहायाव होनाय पेमेन्ट स्टेटासआव थांनानै बेंकनि मुं आरो बेंक एकाउन्टजों लोगोसे बेंक एकाउन्टजों लिंक जानाय मबाइल नाम्बाराव फैनाय अटिपिखौ होनानै चेक खालामनो हागोन। बेजों लोगोसेनो सरकारा होनाय टयलेट एबा फायखानानि रां हाबनाय हाबै आरो स्कलारशिपनि रां हाबनाय हाबैखौबो नोंथांमोना pfms.nic.in आव नायनो हागोन। नोंथांमोना सरकारनि जायखिजाया फैसा हाबनाय हाबैखौ pfms.nic.in आव थांनानै चेक खालामनो हागोन। फैगौ लक सभा बिसायख'थि 2024 मायथाइनि थाखाय कंग्रेस दोलोआ बिजाथिफोरनि मुंखौ फोसावबाय। बेनिनो क'क्राझार लक सभा बियाबाव गर्जन मोसाहारिखौ बिजाथि महरै फोसावबाय। धुब्रि बियाबाव राकिबुल हुसेन, बरपेटा बियाबाव दिपबायान, दरं उदालगुरि बियाबाव माधब राजबंशी, गुवाहाटीआव मीरा बरठाकुर गस्वामी, डिफुआव जयराम इनजें, करिमगन्ज बियामाव हाफिज राशिद आहमेद चौधुरी, सिलचराव सूर्य कान्त सरकार, नगावआव प्रद्युत बरदलै, काजिरङा बियाबाव रसिलेना तिर्खे, सनितपुराव प्रेमलाल गान्जु आरो जरहाट बियाबाव गौरब गगैखौ आसामनिफ्राय कंग्रेस दोलोनि बिजाथि महरै सायख'बाय। दासिमनि मोननैसो गोनां खौरांफोरा बेनोमोन। गोजोन्थों।